दिनै आरो गुबुन मोनसे भिडिअ फिसानो लाबोदों उदालगुरि डिस्ट्रिक्ट रौथायावहाय मा नुनो मोनदों सिखाव होननानै बेखौ गावथारनाय जादों। बेबो बर' मानसि, गावजाग्रायाबो बर' मानसि, ओमफ्राय जि जायगायाव गावहैदों बर' न'खरनि खाथियावसो गावहैदों। ओमफ्राय बेखौ जायनि न' खाथियाव गावहैदों बे थागिबिफोर बिसोरो बुंदोंमोन जे जोंनि न' खाथियाव गावाबा हामगौमोन, बेखिनि बाथ्राखौ बुंदों। आरो जायफोरा बेखौ सिनाय मोनाखै बेखौ पुलिसफोरनि सिगाङाव बुंदों जाहैबाय। बेखौ माने पुलिसफोरा बुंदों जाहैदों जि जायगायाव गावहैनाय बे जायगायाव बुंदों जाहैबाय मा नोंसोर साइड जा बेखिनि बाथ्राखौ बुंदों आरोखि। थ' बेखौ सिखावानो जा दाखायथियानो जा हमनो मोनदों, आयेन दं, आयेननि साजा हो। पुलिसाबो बेबायदि गावनानै रेंक लानो लुबैबा बा प्रमसन लानो लुबैनाया बियो अयनाय जागोन। बर'नि सायाव बेबायदि सोरबा सिखाव होननानै गावनो नागिरनाया बेयो अयनाय जागोन। ओमफ्राय दानि खुंथायाव थानाय मेनाव फैगोन। बुंदोंमोन ना जोङो ट्रान्सफार खालामनांगौबाबो खालामनो हागोन, डिसिखौब्लाबो खालामनांगौबाबो खालामनो हागोन, एसपिब्लाबो माबाबाबो जों बिटिसि सरकारानो ट्रान्सफार खालामनो हागोन होननानै बाथ्राखौ बुंदोंमोन। खिन्थु दा प्रमद बर'नि बिखायाव गुलि गावनानै प्रमद बर'नि मानसिनि थै सोबनानै दिनैहाय प्रमसन लानो नागिरदों। सोर लानो नागिरदों बेखौ प्रमद बर'आबो मिथिखागौ। जोंनि गोजोन गोरोबथाया बेनो जाहैबाय नामा? जोंनि गोजोन सान्थि बा माबा मोनसे बेनो जाबाय नामा? बेखौनो बुङो नामा गोजोन थासारि? एसे साननो गोनां। जाय मानसिया गावजादों बेनि न'खरनि बिमा बिफा बेफोरनि खोथाखौ मानो सानासै? आरो जाय गावजानाय बे बर' नंगौना नङामोन? थारैनोथ' बियो बर'सो। सिखाव आसामाव आयेनाव सिखावनि केसानो बयनिख्रुइबो लैसिन होननानै खोनादों आंनि मोनथिनायाव। केस गोरलैनि गेजेराव सिखावनिनो केसानो गोलैथारनो बेबायदि खोनादों आं। आरो कयेकजन उखिलफोरनावबो सोंदों, सिखाव केसानो बयनिख्रुइबो गोरलैसिन होननानै बुंदों। खिन्थु बे सिखावनि नामावनो जुदि बेखौ गावदोंबा बिनि सायाव मोजां बिजिरनोसो नांगौ। प्रमद बर'आ एसे मोजां बुजिनानै बेखौबो निउसखौ नायदों जानांगौ। बियो खारन सियान मानसिना एसे ओरैबा ओरै नायगोन बियो बे निउसखौ। नायनानै बियो एसेब्लाबो हयथ'बा सोरबा सासेजों बियो बुंजादों बेनि बादै नों जेबो काउन्टार होफैनो नाङा होननानै बेफोरबायदि। खिन्थु दुखुनांथाव जादों बेफोरो। आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय जोंनिया राकेश ब्रह्म बोरमा राननो फैदोंमोनदां बियो। बोरमानि बिफाना बियो, अमानि बिफाना बियो, ओमफ्राय हांसो दाउ बोरमानि बिफाना बियो। चिराङाव फैनानै मा होनफैदों बियो? सटबटनो खावब्ला सिब्लानो एसे माखासे बाथ्राखौ बुंनो लुबैदों आं बेखौ। बिसोर सटबट सियाल टाइप ना मानसिया बियो? मा बुंफैलायलायखो बियो? हाग्रामाया वेस्ट बेंगलाव खारना थाहैयो ना माहाय खारना थाहैयो बिनि बाथ्रा। बेखौ जकारसो होननानै बुङो हाग्रामाखौ। खिन्थु हाग्रामाखौ बियो जुनारावसो दोनदों आरोखि। बे जुनारसो होननानै बुंदों आरो। बिखौ निउस पर्टेलफोराव नुनो मोनगोन गासैबो रायजो राजाया। आदसा थिगैनो दङ, जुनाराव बाहायबाय। गाव मायाव दङ? राकेश ब्रह्मआ गाव जे माहाय दङ? बेबायदि जोंनि बिटिआरआव बिटिसिआव जघन्य गैया होननानै बुङोबा राकेश ब्रह्म बिखौ माबायावसो रायलायो। बेखौ हमनानै ला दुब्लियाव मालाबा हालौनो थांबाय, बावहाय ओंखाम गोजा सोमनानै जादों, बेवहाय ओंखाम हाबनायनि राकेश ब्रह्मनि खोथाखौल' रायलायनाय जायो। एक्सुवेलि बे राकेश ब्रह्मआ नङाथ' बियो। बेखौ आं होननानैबो गनायाबो।
मानसिनि गियानाव गोग्लैया बे सासे एसे अगियान EMसो बियो अगियान EM मा खालामनो हागोन राकेश ब्रह्म नों बायदिया मेल्ला दं बर'नि गेजेराव नोङो दा 3 बोसोर थांबाय नालाय आरो 2 बोसोर दंबावो नोंनि बे क्षमताया बे क्षमता जोबबा नोंनि माबाखौ नुबावगोन जोङो भुटानिखौ ओमफ्राय राकेश ब्रह्मआ जे UPPL थाबाय थागोन बेबो नङा राकेश ब्रह्मआ एसे जखारसो बियो फालतु EMसो बियो जेबो खामानि गैया बियो खामानिनि EM नङा बियो एकदम प्रमद बर'नि मान सन्मानखौ प्रमद बर'नि जिहेतु बै समाव आन्दलन खालामनाय बे समनि आन्दलन खालामनायनि दामखौ दोनि EMसो बियो माने रायलायजाथावानो EM होननानै गनायजाथावि EM होननानै बाख्नायजाथावि मा बे मोनसे स्टेटमेन्टआव बिनियाव मोजां दङ माहायबा जिम हल माने बक्सार फेनजोंनो मोसानाय मानाय अभद्र EM थ' आं दिनै बिनि बाथ्राखौ बुंनानैनो आङो फोजोबनो सानबाय गोलाव खालामनो सानाखै जय बर' हारिनि